गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै आं न'आवनो दंबाय थायो, जेरावबो थाङाखै। एकदम गारामाया बोरैबा मोनसे थरायनानै दङ। फैगौ 5 अक्ट'निफ्राय प्रग्राम दङ। गारामाया एसे बाइक सालायबाय थानानै बोरैबा थरायनाय जागासिनो दङ। बेनिखायनो मेथाइबो सरसा खालामनो हायाखै। बेखौनो फाहामनो एसे बेबस्था खालामबाय थादों। नोंथांमोननि खाथिसिम फैनो नागिरबाय थाबाबो हाया बोरैबा सुखा मोनबाय थादों। जेखियानो जादोला, बे आंनि फिसाजो दुस्टआ लेखा फरायगासिनो दं। हे, एसे मोजाङै फरायबानो जायो। दालाय मा मोसानो? ओरैनो मालाबा ओरैनो स्टेजआव पारफर्मेन्स खालामनो नङा, बेना ओरैनो न'आव मालाबा ओरैनो लुबैनानै मोसायो आरो मिउजिक होननाय दासिमबो आं फोरोंनाय जायाखै नालाय, ओंखायनो ओरैनो गाव हारसिंनो रंजानो एन्टारटेनमेन्ट खालामनो ओरैनो मोसालाबाय थायो। दाथ' बिब' सासेबो दंफैयो, माबानि आंनि बियादै, ओरैनो गेजेर गेजेर मोसाबाय थायो। मोसानोसै? मोजां मोसायाबा रायजोफ्रा बासिगोन ना। थाखोथाम मोनबाय, 8 बोसोर जाबाय, थाखोथाम मोनबाय आंना फिसाजोआ। एबार थाखो 4आव बारसिगोन। बारा गोबाव गैला, मार्च एप्रिलाव बारहैसिगोन। मोसानोसैनो हनै रायजोफ्रा एसे नायदो। जानायाथ' जाखाया, होमबाबो ओरैनो मोसाथोंसै। मोसाखांबाय। सानफ्रोमबो मोसाया नालाय, ओरैनो मालाबा सप्ता खनसेयाव
बिदिनो खनसे मास मोनसेयाव खनसे खननै बिदिनो मोसायो थाथ' थुथ' जायो ओमफ्राय मोसानाया गावनि गोसो फुरथि खालामनो थाखायल' मोसानाय नालाय ओंखायनो माथो होनबावनो एक्सारसाइज बायदिबो जायो एसे देहाया ओंखायनो बिदिनो मोसाथोंसै फैफिनदो लेखा एसे फरायनो मोसाखांबाय दा एसे माबादो फरायफिनदो जाफिनदो दे टाइम जागोन दा ओंखामबो जाथ'वाखै फरायफिनदो दे ओंखामबो फरायफिनदो दे लेखायाबो आंबो बारा फोरोंनो समबो मोना बिमायासो फोरोंबाय थायो दा नै एनुवेल एग्जाम फैनोसैलाय ओंखायनो एसे गोसो होनानै मोजां फरायाबा मोजां लिर आखरखौ साफा लिरनांगौ आंबो गाबोन सानसेल'सै न'आव थागोन आरोलाय गाबोन मोनायावनो थांगोन आं गुवाहाटि धनिफुलाव बे इन्टारसिटि एक्सप्रेसन बेनिफ्राय समफोर 5 अक्ट'निफ्राय जोंनि सेन्ट्रेल इउबिपिअनि प्रग्राम दङ এই शंकरदेव कलाक्षेत्रआव बेनिफ्रायनो 10 अक्ट'सिम न'आवनो फैनो मोननाय नङा बेयाव खालामखांनानै आरो रौतायाव दङ आरो टंलायावबो दङ ओमफ्राय फैनानै आरो अरुणाचलाव दङ प्रग्राम गारामाखौसो एसे सिन्था नांबाय थादों मालाबा हामहैयोबो हामनायालाय बेबायदि गोबां जाबाय जानाया सिगाङाव माने प्रग्राम खाथि खाथिबाथाय बोरैबा स्रा हामफैयो जेखियानो जादोला प्रग्राम हिसाबै प्रग्रामखौथ' खालामखानांगोन फरायदो मा मोजाङै फरायदो बाय बाय होनहरदो रायजोफोरखौ खनसे बाय बाय बेयावनो दोनथ'बाय रायजोफोर भिडिअखौ गोजोन्थों